खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। न'नय सेरफाङाव इउपिपिएलनि जिल्ला लाइमोन आफादारि नेहाथारिखौ दुथांफोरा बुथारनायनि हुमखि होदों। बर' थुनलाइ आफादा डिजिटेल बड'लेण्ड फेसबुक पेजखौ सांग्रांथि होदों। गार्ग चेटार्जीखौ एरेस्ट खालामनो थांनाय आसाम पुलिसनि टीमा आखाइ गोजा गिदिंबोफिनबाय। बिटिसि बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौ रायजो सोरखारा रोखा खालामनांगौ बुंदों इउजि ब्रह्मआ। गसाइगावआव लांखारना बुथारहैनाय सा 4 दुथाङा पुलिसनि जेआव। माजबाद बर' थुनलाइ आफादनि मावख'आव सिखाव हाबदों। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासनि थाखाय थाद'नाय बिटिसि बिसायख'थिनि थि समखौ फोसावाखैब्लाबो फोसावदिंनाय हाबाफारिया सिं बारानिफ्राय बारा गोख्रों जानायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 33 नं न'नै सेरफां समस्तियाव मैया मोनाबिलिनि 7 रिंगासोआव सिनाय मोनै माखासे दुथांफोरा बाथलापारानि माइकेल दैमारि मुंनि सासे इउपिपिएलनि गोख्रों मावथिखौ न'आव फैनानै जिउ फोजोबनायनि हुमखि होयो। मख'नो गोनांदि माइकेल दैमारिया न'नै सेरफां ब्लक इउपिपिएल राजखान्थि दोलोनि नेहाथारिजों लोगोसे भेरगाव जिल्ला लाइमोन हान्जानि आफादगिरि नेहाथारिनि बिबान रुजुनाय खामानिखौ मावबोगासिनो दं। लोगोसे थांनाय गोलाव समाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमसिएलए सुरेश तान्तिया जाख्ल'नाय खामानिनि सायाव रायजो सोरखारखौ गोख्रों सांग्रांथि होबोदों। बेनि दायावनो सुरेश तान्तिनि गुन्दा हान्जाफोरा माइकेल दैमारिखौ न'आव मोनैनि बिथांनि बिमा बिसिखौ सिग' सग' खालामनानै ससियेल मिडियायाव बायदियै आपल'ड होनायखौ बन्द' खालामनो बिथोन होनायजों लोगोसे बे खामानिनिफ्राय जानगाराव थानो थिनो आरो लामा दथाफोराव मोनोब्ला आघात खालामनाय जागोन होननानै न'आव हुमखि होबोयो। बे जाथाया ओनसोलाव बिसायख'थायारि दुंहाव थासारि लाबोदों। बे जाथायनि हेंथायै डिमाकुसि पुलिस थानायाव एजाहार होनाय जायो होनना फोरमान हरो न'नै सेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि महेन्द्र बर'आ। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बर' थुनलाइ आफादा बिपिएफखौ मदद खालामगोन होननानै फोसावनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादा डिजिटेल बड'लेण्ड मुंनि फेसबुक पेजखौ सोंखारिदों आरो इयुनाव बेबायदि दा खालामथों आरो मोनसेबो राजखान्थि हान्जाया गावसोरनि नोजोर आरो थांखियाव बाहायनो नाजाया होननानै सांग्रांथि होदों। बबेखानि डिजिटेल बड'लेण्ड फेसबुक पेजआव फोसावनाया नंखाय होननानै बर' थुनलाइ आफादा फोसावदों। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोखौ मदद खालामनो थांखि लायाखै। हारिमायारि आफाद महरै बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो राजखान्थि हान्जानिफ्राय उदां थानानै बर' थुनलाइजों लोगोसे हारि जौगानायनि हाबायाव खामानि मावबोगासिनो दं आरो इयुनावबो मावलांबाय थागोन होननानै बर' थुनलाइ आफादा बुंदों। आसाम बिधान सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि आरो कंग्रेसनि दैदेनगिरि देबब्रत शइकियानि अजद होनाया फोरमान जाबाय। आसाम सोरखारा सावलुं सुकाफानि हेंथायै बानबुंथि होनाय सुबुंखौ हमनानै लाबोनो हामारासै। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'आ गार्ग चेटार्जीखौ एरेस्ट खालामना आसामाव लाबोनो थाखाय कलकातायाव दैथायहरनाय गुवाहाटि नोगोरमानि पुलिस कमिसनारनि दैदेननाय टीमा मंगलबारखालि आखाइ गोजा गिदिंबोफिननांबाय। बबेखानि आसाम सोरखारा गार्ग चेटार्जीखौ हमनानै लाबोनो गोहो गैया। बेफोर गासैबो आसाम सरकारनि फावथिनासो होननानै दाबि दैखांदोंमोन कंग्रेसनि दैदेनगिरि देबब्रत शइकियाआ, जाय मंगलबारखालि फोरमान जाबाय। बेखौबो मख'नो गोनांदि आहम समाजनि गायसनगिरि आरो गिबिसिन आहम राजा सावलुं सुकाफाखौ चाइनिज आरो चीन हादरनिफ्राय आसामखौ गाग्लोबफैनाय होननानै ससियेल मिडियायाव बानबुंथि होनाय गार्ग चेटार्जीखौ आसामाव हमना लाबोनो थाखाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बिथोन होनानै मोनसे पुलिस टीमखौ कलकातायाव दैथायहरदोंमोन। रायजो सभानि बारग' एमपि उरखावगोरा ब्रह्मआ बुंदों दि बिटिसि बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौ रायजो सोरखारा रोखा खालामनांगौ, मानोना बावैसो सिगाङाव बिटिसिनि खुंथायखौ रायजो बेंगिरिनि आखायाव गथायनाय जाबाय। बे खान्थि बायदियै आरोबाव 6 दान फोलावदेरनाय रायजो बेंगिरिया बिटिसिनि खुंथायखौ गावनि आखायाव लानो हायो। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि फिसा खुंथायारि खाबुफोर जेरै पिसिडिसि, टिसिएलसिसिखौ रायजो बेंगिरिया खान्थि बायदियै सिफायनानै होनायनि उनाव गामियारि थाखोआव खुंथायखौ मा राहाजों सुफुंगोन होननानैबो उरखावगोरा ब्रह्मआ सोंथि सोंदों। बबेखानि कर'ना भाइरासनि थासारिनि गेजेरावबो बिटिसि बिसायख'थिखौ माबोरै खुंफुंनो हायो बेखौ रायजो सोरखारा राहा लानाया गाहाम आरो बेखौ रोखा खालामनांगौ होननानैबो उरखावगोरा ब्रह्मआ दाबि दैखांदों।
बड'लेण्ड हालामाव रायजो बेंगिरिनि खुंथाय आरो बिटिसि बिसायख'थिनि दुंहाव बार बारगासिनो थानाय समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे सुबुंखौ लांखारना बुथारहैनाय जाथाया ओनसोलाव थासारिखौ दुंहावसिन खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव नोगोरनि 4 नं वार्ड जयनगरनि थागिरि आखतार हुसेन खाननि फिसाज्ला गारि सालायनानै नखर खुंग्रा आमिनुल हुसेन खानखौ थांनाय 9 जुन खालिनो दुथांफोरा गारि भारा लांफ्लानानै लांखारदोंमोन आरो 15 लाख रां दाबिदोंमोन। नाथाय बे जाथायजों लोब्बा थानाय सा 4 दुथांफोरा मंगलबारखालि पुलिसजों हमजाबाय। हमजानाय सा 4 दुथांफोरखौ अक्षय सांमा, सलमारा, कपिल ब्रह्म आरो सुनिल बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। बिसोरजों लोगोसे गंसे पिस्तलबो हमना मोनो पुलिसआ। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आमिनुल हुसेन खानखौ बिसोर बुथारबाय होननानै पुलिसनि जेराव सिमान लादों। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय माजबाद प्राइमारि बर' साहित्य सभानि मावख'आव सिखाव हाबदों। बर' थुनलाइ आफादनि माखासे गोनां मुवा बेसादफोर आलाय सिलाय खालामनायजों लोगोसे गोबांथार मुवा बेसादफोर आरो माजबाद कलेजनि जमा रां आरो चेक बुकखौ सिखावफोरा लांदों होननानै मिथिनो मोनदों। रिपर्टनि बादिब्ला माजबाद कलेजाव क्वारेन्टाइन सेन्टार फसंनायनि थाखाय कलेजाव गोदान फरायसाफोरनि मुं थिसननाय आरो गासैबो मावख'आरि खामानिफोरखौ माजबाद प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि मावख'आवनो मावबोगासिनो थानाय जाबोदों। ओरैहाय बे सिखाव खावनाय जाथायखौ लानानै माजबाद कलेज आरो माजबाद बर' थुनलाइ आफादा माजबाद पुलिस थानायाव एजाहार होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।